Jai arai lakin lakni baik menbar. Kami sabsil sekalian gustu berarti. Onkano urai baik kemat. मानगोना रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा फैला जे बरगयारि सारा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा मटिभेशन भिडिअ लाबोदों आरो मा मटिभेशन बाथ्रा बुंदों बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो लोगोसे नायनानै लाग्रो जे फैला जे बरगयारि सारनि बुंनाय बिबुंथिया बेसेबांबा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोग्गाथाव आरो लाजाथाव स' बेनिखायनो नोंथांमोना फैला जे बरगयारि सारनि बिबुंथिखौ नायनानै लाग्रो। ओंखायनो बिमाया मा जाबाय दाना बिफाखौ फिसा सासेखौनो फुथारना नोंसोरनो मानो जाबाय फिसाला सासेखौनो फुथारना लानोसै नामा नों ओरै जाबाय बक्सिखौनो लाया बिफा जाना उपाय गैया हाखौनो बन्द होबाय नङाब्ला मोसौ हालिसे हालेवनायखौनो बन्द होनानै बाइकआ खै लाखनि लायो मिथिगौना 2.5 लाख 3 लाख मिथिबाय आरो मानो लायो मिथिगौना जै 2.5 लाख 3 लाखनि बाइक मोनबा गामिनि साबसिन सिख्लायानो गोसोथोबाय आरोखि ओंखायनो अराय बे बाइकखौ माथा मारियो दा मोसौ फाननानै 2.5 लाखनि बाइक मोनबाय बै गामि गेजेरनि सुनिरामनि फिसाजोआनो गोसोथोलायबा दे दा ओंखायनो सिख्लाफोरखौ होनदाङै नानिमोनखौ नोंसोरथ' बिदि नङा दिसुन थेवबाबो आं होनदों आरोखि दामनि गोसानि बाइकफ्रा सेंग्राफोरा रागा जोंबाय खोमा नाहरगासिनो बाइक खाथियाव थानायफ्रा नोंसोरखौ होनाखैलै मिथिबायना बै दाम गोसानि बाइक लानायफ्रा बिमा बिफाखौ धमकि होना लानायसो मिथिबाय दै हाबा जाबाय बाइकबो फानबाय मबाइलबो फानबाय जुथाबो फानबाय जेकेट मानि फानो गोजां बोथोराव बेबायदिनो जाबाय सुनिरामनि फिसाजोआ गोसोथोबाय नालाय खिनो उनाव लानानै गिदिंगासिनो आरो बै बाइक गोनांफ्रा गोसोथोनाय जरा जरा गोनांफ्रा मालाय हवाटसएप ग्रुप थायो जाहैबाय हवाटसएप ग्रुप दस जराजों हवाटसएप ग्रुप थाबाय मेसेज हरलायबाय दिनैबो बाव थांनो गफुरनि फांसनखौ नाया बहानिखौ नायना बै सथियानि फांसनखौसो नायबाय मोनथिगोना गोजान थांनो मोननांगौ बयबो मेसेज होलायबाय नोंबो नोंनिखौ लाबोदो खानाय गोलावखौ आंबो आंनिखौ लांनोसै होनबाय बैसागो फांसन नायनो बैसागो फांसनथ' नायखाया बिसोरो बैसागो फांसनाव 5 मिनिटल' थायो बै दुब्लि बारिखैजायसो थाङो ज' जिरायनानै सोरबा गान्जा सोबो सोरबा बियार लोङो गान्जा सोबनानै बियार लोंनानै सिख्लासा गथ'फ्रा मानि फेनानै मबाइलजों खेबनानै फेसबुकाव होबावोसो माबोरैजाय मिथिगौना एव ओइ आदा एव आंखौ माला लांगोन नोंलाय एव सिख्ला मानसियानो जौ फेनानैबा एव आदा आंखौ माला लांगोन सोर लांनांगौ जाखो बेबायदिखौलाय नंगौना नङा नुगोना नुवाखै सिख्लाफोर बेबायदि नुदोंना नुयो बेबायदि दा मा जाखो बिदिजों दा बिदिनो गिदिंथिंबाय थायो सानसेखालि गामिनि सेंग्राफोरजों हमनानै हरजाबबाय लांनोबा लाङाबा आथिं आखाइ बुख्रुबगोन होनबाय लानानै थांबाय हिनजावखौथ' न'आव लांग्रोनो हाया नालाय लामानि औवा बुरखा सिङाव खोमसियाव गालाङो मिथिगौना ओमफ्राय बिमाखौ बुंहैयो आइयै मा लाबोबायलै मा लाबोनो लाबोबायलै मा लाबोनो होनदों फाग्ला लाबोबाय मा लाबोनो होनदों हिनजाव लाबोबायलै मानि हिनजाव लाबोबाय
रुवाथि लानानै नायबाय आयै माथो उन्दैथार मानो लाबोया मानो होनदां उन्दैथारनो बिफाखौ फोजाफैबाय नै बिफा बायजोआव ओंखारबो बायजोआव मा जादों लाबोबाय नोंस्रालाय लाबोबाय मा लाबोदों हिनजाव लाबोदों मा खुगाया फुला हिनजाव लाबोदोंना 18 बोसोर जायाखै मा खालामगोन दा 18 बोसोर जायाखैबाथाय एबसुफोरखौ नागिरोलै मिथिगोना उफाय गैया लांफिननोबो हाया हरफिननोबो हाया बिमा बिफाफ्रा बैसोखौ लाखोमानानै हाबा होखोमानानै होबाय हाबा होबाय बोसोरसे जाबाय गथ'बो मोनबाय दुर्गा फुजा फैबाय दुर्गा फुजा फैबा फिसाइखौ होनबाय हिनजावा दख'ना गोदान नांगौ आंनो फुजा नायनो हौवाफ्रा दख'ना होनो बेलाय खामानि मावा दामानि मावा हा दुर्गा फुजा फैबाय फैसा नांगौ फैसा 2000 नांगौ आंनो फुजा गाननाय जोमनाय होनो हाया थाखा फैसा होनो हाया मोजाङै देलाय होनो हाया थानाय जानायाबो थिग नङा हिनजावफोर खारनायनि खारनावबो बेबो मोनसे मिथिगौ ना दानि दिन खमसे खम दानि हिनजावफोरनो गंसे सार साइका दानांगोन फिसाइनाव सार साइका नंगौना आरो बे सार साइकाजों दा हेपि निउ इयार फैदों नालाय बेरायहैनो मोननांगोन पिकनिक स्पटफ्राव बै दार्जिलिंफ्राव निउ इयारनि बाव सार साइका बिफा बायना होनाय बाइकआबो फानबाय मबाइलाबो बै दाम गोसाया फाननानै होबा नोंसिनि सेलफोन टिलिलिलि होननायसो लाबाय दानि हिनजावफोरनो खमसे खम मास मोनसेयाव बिउटि पार्लाराव हाबनो 5000 फैसा नांगौ नंगौना नङा खमसे खम आइफन गंसे नांगौ ओंखायनो मा मोनथिगोन ना बै गोसथोनाय सेंग्राफ्राथ' आइफन बायना होनो हाया गावनियानो खुनुरुखुम बिफाखौ दमोनानैसो लानाय नंगौना नङा